नायबाय थायो नामा जाखासिगोन नायलाय बाबाया सुना हरगोन फै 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 बाबाया सुना हरगोनथ' Gwila hala gथ'आ बिलाइ ओइ बाबुनो होआलै बाबुनो होआ थाइजौआ बाबु बायदिना हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय नायलांदोलाय भिडिअखौ दिनैनिखौ मोनब्रैबा आं जानो सुखुआ बारा मोनब्रैनायखौबो मोजां मोना आं मोनैखौबो मोजां मोना 60 थाखा किल' दे बेयाव जिरायदो न बेयाव जिरायदो आं लेमनि दे नों जाग्रोनो लुगैथारबाय दिनै बोरमा बेदर नै जोंहा बोरमा बेदर संनोसै ओमफ्राय जि टाइम जाबाय 1टा जालायलायबाय गासिबो मोनजोब्बाय गासिबो माने जेबो गैया दालिल'खासो बोरमाल'सै दा देनो साम'खौ सिखारनाय लेट जाबानो खामानिफोरा लेट जाजोबनानै जानाय लोंनाय गासिबो लेट जाजोबो उफाय गैया आरो बेनि सायाव बाबुआ मालाबा माबा खालामफुनायाव गाइखेर जानो उन्दुनो नागिरो दानिबो उन्दुहां जादोंमोन खिन्थु उन्दुआसै जाखाना उन्दुथोंसै बेलासियाव माबार देबाय थानोसै आं संबाय थानोसै जिबो दङ आंहा सुनो बोरमाखौ दै होबाथाय सुनोसै दोनखाबाय आङो साराय दुंगुमायनि देबाय थानो नागिरदों ओमफ्राय आलुआबो हाखाना लाबाय नै लास्टाव होनोसै लेखा फरायनायानो जिमिना दिदिसो आखिलायबाय थादों हा लेखा फोरोंग्रायानो मानसि आखिनानै जिमिना दिदिया नाहरगोन ने जिमिना दिदिया नाहरगोन दे एबिसिडि लिरनानै फोरोंनांगौ माबासो फोरोंबाय थादों बियो जाया फरायानो फरायाबाबो लिरनानै देखायबाय था नैबे बि होननानै अ आबो नैलाय जिमिना दिदियानो मिनिनासो थैगोन मा खालामबाय थायो जाखांबाय मालाय जाखांबायानो आंहा नै दासो बोरमा बेदर माबा ना एवदोंनो बाबुआ रौना कमन कालना मा मोना दे एवदो थब मामियाबो जागोन दे बाबायाबो जागोन सेनेने होनलाय नामा दे जाबाय दे मोनबाय ना बाबानो हरदो मोनसिगोन सेनेने फुल दांनाया फुल गोरलैलाय मानो दां नों बेखौ हा माबा माबि मानलानानै थायो दा अखा बोथोराव बाबु फुल दांनांला बिथिं गैयालै जालाय फुल दांबा आजि नाङो आखाइ सुनांगो बाबुआ उन्दुलांलायबाय मा होनदों फराया बेखौनो बाब्राबलायनो होनदों नै माइरं एसे जावखांलायबाय आंहा दिनैसो इथिं फैथारबाय आं नायलाय बेसे लेथ्रा रिमोनला जाना दङ एकदम गानोनो सुखुवा आरो जेब सेन्देलजोंबाबो माबालायो सोरखिलायो हाब्रु माबानाया ओमफ्राय बेस्रा जोंथ' बिदिखौनो एथ' बाबावो जायफोरा न' लोमजादों न' स' बुखारलांजादों न' गारनानै रिलिफ थाहैनांदों बेस्रा बिसोरो मारै थाना दंगासिनो दा जोंनियाथ' जेबोआनो नंबावा जों आराम थानो मोनगासिनो बावसो खालि जिल'सो रानाखै गाननाय जोमनायफोरखौ एसे उसुबिदा मोनदों बिसोरा
दा उफाय गैया बिदिनो थानांगौ जायो आङो माइरं जावनायनि एंखुरखौहाय नै बिथिं दोनफैदो आं बिथिं सिगांथिं बाबा थाबाय थानायखाय फैयाखै माने आरो आंना आथिङा एसे लेथ्रा जानानै दंनायखाय उनथिं फैनानै नैयाव एंखुरखौ फारौ जाफैयो ओमफ्राय बैसाङाबो नै जोंना बायबाय ओइ जिंखाखौ खाफैनांसिगोन र' जिंखा दङ थाइसे ना थाइनै आङो मैयाहाय एसे सानाव आराम जाबायमोन ना आं सानदोंमोन सान्दुं दुंसिगोन ओमफ्राय आङो दिनैहाय न'आव थांनो सानलायदोंमोन आरोना गोबावथार जानायखाय ओरैनो बेरायना फैनोसै सानलायदोंमोन माने दिनैथ' रबिबार नालाय बाबायाबो डिउटि गैखाया नालाय न'आव थांना फैनो सानदोंमोन ओमफ्राय बोथोरानो आरो दिनैबो अखा जाबावबाय माला हागाबावनांगौ जाखो बेस्राफोर जायफ्रा दै लोमजादों बिसोरो मालानि समाव गावसिनि न'फोराव थानानै आराम जेरै सोलिदोंमोन बिदि सोलिनो हागोन उफाय गैया दा माथो खालामनो अखा हानाय बोथोर अखायाथ' हासिगोन खालि थाब बोथोरा माबोरै थांबाल' हामसिगौ भगबाना एसे जायफोरा दा बेफोरबायदि खस्थ' दङ एसे बिसोरखौ सहायनो थाखाय गोहो हरबानो जासिगोन मावजोबलायबाय आलायना थांनांगौनो लाबाखै मामिनिसो लाबोदों मामिनिसो लाबोदों मामिनिसो इनि आङो नै ओमफ्राय बे भिडिअखौ मैया दाख्लैनिमोन आरोना बेखौ एड खालामना होनाय जाबाय ओमफ्राय आङो ओरैबायदि मिनिदों आरोना माने सासेया बिराद बाथारदों आरो गेलेनो आंखौहाय माबानो थिनदों ओमफ्राय आंजों गेलेदोंमोन खिन्थु गावजोंसो गेलेनो लुगैदों गथ'आ ओमफ्राय गेलेलांथारदों आरोना ओमफ्राय बानानै जि बारुरु खालामबाय थादोंना बियो गथ'आ ओमफ्राय रागा जोंलाबायबाय बबेखौबा माने गावनि गोसो मथन बायदि जायाबा रागा जोङो आरोना जिनिसफोरखौ गारलायलायो ओमफ्राय आं ओरैबायदि मिनिदों आरोना माने मोदै गलायलांदों मिनिनानै जा मिनिथाव जाखायो माथो खालामनो उफाय गैया माने गथ'फोरजों मालाबानि समाव गथ' बायदिबो जाफानांगौ जाखायो माने होमबासो गथ'फोराबो मोजां मोनो माने बिसोरजों फुरा टाइम माबा खालामनांगौ आरोना मालाबा समाव गावसोरनि गोसो बायदि गेलेनोबो होनांगौ ओमफ्राय आङो जा भिडिअखौ नायनानैनो दा मिनिफिनलायदों आरो आंना दा माबा खालामनायावहाय मिनिफ्लांलायलायदों हारसिंनो ओमफ्रायो भिडिअआथ' गोलाव जाखाबायानो ओमफ्राय आङो दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय